बुंग्रोनो सानगोन काराटेखौ जों सिनायथि होनो गोनां जेबो गोनांथि गैया। काराटेआ जाबाय अलिम्पिक खेला। जेरै बाक्सा डिस्ट्रिक्टआव गामि भितोरा जेरै गथ'फोरा प्रेक्टिस खालामबाय दङ। एक्सुवेलि मोजां जायगा आरो मोजां गभमेन्टनिफ्राय एक्सुवेलि सापर्ट खालामनांगौ। खारन जों जिखिनि खबर लाहैयो जों बांद्राय रेसपन्स मोना, एक्सुवेलि नेगेटिभखौनो बांसिन मोनो। दिनैबो खेला अर्गानाइज खालामदो, बेफोरावबो जोङो माने इमान जोङो अफिसियेलि माने गभमेन्टनि सापर्ट मोनाखै। अब्लाबो जोङो जोंनि CM सारा हानायमानि हेफाजाब होदो। अब्लाबो जों मोनसे बुस्थुखौ हास्थायोखि इमान गथ'फोर दङ, बेयाव मोजां गथ'फोर दङ, टेलेन्ट गथ'फोर दङ। गभमेन्टआ जुदि नोजोर होनानै मोजाङै नायोबा मोजां मोनसे कमिउनिटि हलानो जा अबेबा मोनसे स्टेडियामावनो जा, जिहेतु काराटेखौबो जुदि प्रेक्टिस खालामनो थाखाय जागा होनो हायोबा बेफोर बुंस'हायै माने मोनसे मोजां लामा दिन्थिनाय जागोन। खारन दिनै बे बाक्सा डिस्ट्रिक्ट चेम्पियनशिपनि उनावनो स्टेट चेम्पियनशिप जागोन। स्टेट चेम्पियनशिपआवनो नर्थ इस्ट अलिम्पिकनि थाखाय जिहेतु सिलेक्सन खालामनो थांगासिनो दङ। बेनि थाखायनो जों हास्थायो मोजां जायगा होनो हायोबा जोबोद गोजोनथाव आरो मोजां रायजोनि थाखाय मोजां खालामनायबो जागोन। जों आगोलनिफ्रायनो हास्थायबोगासिनो दङ आरो आगोलनिफ्रायनो जों बुंबोगासिनोबो दङ। दिनैसिमथ' जों रेसपन्स मोनखायाखै। अब्लाबो जों दाबो दिनैबो बुंगोन, जुदि गभमेन्टआ हायोबा हेफाजाब होनांगौ। हानायमानि जोंथ' पार्सनेलिसो बांसिन हेफाजाब होगासिनो। जुदि गभमेन्टनि साइडनिफ्राय जुदि हानायमानि जुदि हेफाजाब होनायबाथ' जोबोद गोजोनथाव आरो माने रायजोआबो बहुत गोजोननाय मोनगोन। रायजोफोरा दिनै बिमा बिफाया हानायखिनिया होदो, दुब्लियावनो माने बबेबा फिल्डआवनो माने खालामगासिनो दङ। मालाबा हाब्रु जायो अखा हाबा प्रेक्टिस खालामनाया, मालाबा सामथाय दङ मालाबा प्रेक्टिस खालामनाया, मालाबा बांद्राय सान्दुं जाबा प्रेक्टिस खालामनाया बहुत प्रब्लेम जायो। खारन जोंनि फिल्डफोराबो दानिया समान नङा। माने गोजौ गाहाय हाखर, मोसौ दर' होनाय, बेयावनो बोरमा होनाय, प्रेक्टिस खालामथाव जाया। अब्लाबो बेनि गेजेरावनो बहुत टेलेन्ट गथ'फोर दङ। आरो दिनै मोनगोन बे डिसेम्बरनि गेजेरावनो जोङो मोनसे गोजोनथाव रादाबबो दङ जोंनियाव। जेरै ISL जेरै फुटबला जेरै ISL जायो, सेम बिदिनो काराटेबो आल्टिमेट काराटे लिग सिजन 3 जानो थांगासिनो दङ बेलग्रेड इउर'प कान्ट्रियाव। बेनिफ्राय बाक्सानिफ्रायबो 13 जन जों सिलेक्सन जाना दंखायो अलरेडि। थाबैनो माने नोंथांमोननि गेजेरजोंबो मिथिनो मोनगोन आरो अफिसियेलिबो नोंथांमोनहाबो मिथिगोन। बेनि थाखायनो आंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट काराटे एस'सिएशन जेनेरेल सेक्रेटारि जानो बेखौनो बुंगोन आङो, हानायमानि जुदि गभमेन्टआ फिसायैबाबो जुदि जोंनो प्रेक्टिस खालामनो हानाय मोनसे जागा फिसा मोनसे जुदि खालामनो थाखाय प्रेक्टिस खालामनो थाखाय जुदि हेफाजाब होनायब्ला जों बहुत गोजोननाय मोनगोन। एक्सुवेलि नायनांगौ, गैयिनि गथ'आसो बांसिन प्रेक्टिस खालामबाय दङ दिनै काराटे। बेनि थाखायनो बेखौनो खावलायगोन, जिहेतु गभमेन्टआ नायनांगौ गोसो होनानै।